क्वारंटाइन सेन्टार जेसेबां दं बिनिफ्राय ओंखारनो मोना एक नम्बरा 2 नम्बर बिसोरनो क्वारंटाइनाव थानायाव जानायनिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां जि नांगौ बेखौ गभर्नमेन्टआनो एरेन्जमेन्ट खालामनाय जायो डिसि अफिसनिफ्रायनो होनाय जायो क्वारंटाइनाव थानायखौ जि नांगौ बिसोरा आरो जुदि बेवहाय सोरबा लोमजानाय दं बिनि थाखाय हस्पिटालाव जोंहा आइसोलेशन माने बेड दं वार्ड दं जेबा जुदि लोमजानाय दङब्ला बे लोमजानाया बे आइसोलेशन वार्डआव थाहैगोन गतिके जुदि बेबायदि जादोंबा बियो थिग जायाखै एज पार माने जितु गाइडलाइन बे मथे जायाखै आरो निश्चय बे बेलायाव सोरबाफोर मोनथियोब्ला लोगो लोगो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननो जनायनो हायो कारण एभ्रि क्वारंटाइन सेन्टाराव मानसि थानांगौ बे जिहेतु बयनिबो थाखाय गिथावना बियो लोगो लोगो डिसिनो इनफरमेशन होनांगौ बा जायखि जाया दा बे बेलायाव माने जितु क्वारंटाइन माने सेन्टारनि बेलायाव खामानि मावदों सोरबा सार्कल अफिसनि मानसियाबो दायित्व दं सोरबा पुलिसाबो दायित्व दं पुलिसनि खोन्थाब्लाबो बे जागोन बे मथे बिसोर बेबस्था लागोन आरो जाय बेवहाय जायनि थाखाय बे जादों बे पानिशमेन्ट मोननांगौ कारण बिनिफ्राय जुदि दा बे जुदि पजिटिव केस जायो हस्पिटाल माने फार्मासिस्टआबो जुदि बेवहाय इनभल्व जायो आरो बेवहाय जुदि सानसेयाव बहुत जन मानसिया मुलि बायफैयो होमब्ला बिसोरबो गासिबो क्वारंटाइनाव थांनांगोन जुदिहे पजिटिव ओंखारो ओंखायनो फार्मासिस्टबाबो गावस्रा दायित्व दं बिसोर खुनु क्वारंटाइनाव थानाय मानसिनो मुलि होनो नाङा आरो दंब्लानो बिसोरखौ एड्रेसखौ लिरनानै लाखिनानै थिनहरनांगौ आरो एडमिनिस्ट्रेशननो जनायनांगौ गतिके बे बेलायाव आंखौ दा बुंबाय आं निश्चय डिसिखौ बुंसिगोन डिटेल्सखौ आं दा लागोन बबे फार्मासियाव मायाव इनकुइरि खालामथों किन्तु बयनिबो थाखाय आं बुंदों क्वारंटाइनाव जेब्ला थायो क्वारंटाइनाव गासिबो नांगौ जिनिसखौ एडमिनिस्ट्रेशननिफ्राय एरेन्ज खालामनानै होनाय जायो गासिबो जानाय लोंनायनिफ्राय आरम्भ खालामनानै इभेन बबेबा एलेकाखौ दिनै कन्टेनमेन्ट जन खालामदों बेवहायबो जि नांगौ बेखौ एडमिनिस्ट्रेशननिफ्रायनो जगार खालामनानै होयो इनक्लुडिं जानाय लोंनाय समस्त जि नांगौ आरो माबाफोर बायनानै लायनांगौब्लाबो लिस्ट हरगोन मा हरगोन बेखौ दस्राया एरेन्जमेन्ट खालामनानै बिसोरनो गेटआव होफैगोन गेटनिफ्राय बिसोरो लानानै थांनांगौ बेखौ जों बयबो मोनथिलायनाया मोजां आरो जेखौ दा मोनदों नोंथांमोना जास्ट रिपर्टारल' नङा जासे साफा साफा समाजनिबो व्यक्ति हिसाबै बेनि थाखाय इनफरमेशन होनाय माने कनसार्न अथरिटिनो बे बिबानखौ नोंथांमोनाबो लायोब्ला जों सानो माने बयबो सेफ जागोन रुलनि बाथ्राखौ लानानै जितु कर्ट केसनि बाथ्रा सोलिबाय थादों बेखौ लानानै बायदिसिना माने ससियेल मिडियायाव बायदिसिना बाथ्रा माने फोसावनाय बानसावनाय बेखौ जोङो नुगासिनो दङ एक्चुअली जेरैबायदि ससियेल मिडियाफ्राव बुंदों बेफोरबायदि नङा दिनैहाय बिटिसि खुंथाया 5 बोसोर जोबनायनि उनाव बेवहाय गभर्नर रुल होनाय जादों आरो बे गभर्नर रुल होनायखौ बिटिसिनि डिपुटि स्पिकार आरो सासे एक्जिकिउटिभ मेम्बार नेर्सोन बर' आरो जगदीश सरकारा कर्टआव पेटिशन होदों जे संविधाननि जितु बेबस्था दं बे बेबस्था मथे बेबायदि जुदि इलेक्शन फाथिनो हायाब्ला थाखानाय सरकारखौ 1 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनांगौ गतिके दानि सरकारखौ एक्सटेनसनसो खालामनांगौमोन नाथाय बेखौ गभर्नरनि रुल होनाया बियो संविधाननि बेरेखा खामानि मावनाय जादों गुबुन फारसेथिं गभर्नरा जे गावनि रुल होदों गभर्नर रुल होदों बेवहाय बियो संविधाननि 16(2) होननाय प्रभिजनखौ बियो दहाय होदों 16(2) प्रभिजन मथे जुदि मानिबा कारनाव गभर्नरा सानो जे बे थाखानाय बिटिसिआ संविधानाव थानाय खुनु माने नियमजोंनो आरो सामलायजानो हायै बायदि अबस्था जायो अब्ला राहा गैयाब्ला गभर्नरा गावनो माने बेखौ खुंनो हायो आरो बे खुंथाय गोहोखौ भारत संविधाननि 6 शिड्यूलनि 20(b)(a) बे पेराग्राफाव माने लिरनाय दं जे गभर्नरा माब्ला माब्ला गावनि माने क्षमताजों बियो खामानि मावनो हायो आरो बे मथे गभर्नरा गाव रुलखौ खालामदों होननानै बिथाङा एफिडेभिटआव होदों दा बे मथे 20(b)(a) मथे जुदि थाङोब्ला बेवहाय बुंजों जे गभर्नरा जेला गावनि क्षमताखौ बाहायनो थाङो बै 62 बायदि पेराग्राफाव अब्ला बियो काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि बियो कनसाल्टेशनखौ माने खालामनानै लानांगौ कनसाल्टेशन माने बिसोरजों रायलायनांगौ आरो बिसोरनि डिसिजन साजेशन मथे जानांगौ आरो माबा थायोबा बिसोरो बेखौ एग्री जानांगौ कनसाल्टेशननि ओंथिया बे नाथाय बे कनसाल्टेशनखौ खालामाखैमोन आरो बेखौनो
कर्टआव केस होनायावबो जि पिटिशनार बिसोरो बे पइन्टखौ माने होदों आरो बे बेलायाव दा एफिडेभिटआव गभर्नरनि जितु कमिशनार सेक्रेटारि बिथाङा बुंदों जे जुदि काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि कुनु डिसिसन नङाब्लाबो बेवहाय गभर्नरनिफ्राय चिफ मिनिस्टार आरो डब्लिउपिटि मिनिस्टारजों फाइलनि माने थांलाय फैलाय माखासे माबाया जालायबाय थादों मुभमेन्टआ आरो बे मुभमेन्टआ कनसाल्टेसन दं होननानै बुजायो बियो आरो ओंखायनो जेखौ काउन्सिल अफ मिनिस्टारनि कनसाल्टेसन लायाखै होनदों बा खालामाखै होनदों एक्चुअलि बे नंखाय गतिके बे जितु फाइल गिदिंनाय बेनो मोनसे माने कनसाल्टेसन होननानै बिथांमोना बेखौ एफिडेभिटआव दिन्थिनो नागिरदों अदेबानि संबिधाननि गोबां पेराफ्राव क्लियार बुंनाय दं जे काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि कनसाल्टेसना बेखौसो बुङो जे काउन्सिल अफ मिनिस्टार मन्त्रि सभाया बेवहाय सिद्धान्त लानानै गभर्नरनो हरोब्ला आरो बेखौ गभर्नरा माने बे मथे खामानि मावनांगौ आरो नङाब्ला गभर्नरा जुदि माबा मोनसे सानोब्ला काउन्सिल अफ मिनिस्टार्सनो बेखौ माने नायबिजिरनो थाखाय बा बिनि सायाव माने सावरायनानै डिसिसन लानो थाखाय बिथाङा हरनांगौ नाथाय बिटिसिखौ सासन खालामनायनि बेलायाव गभर्नरनि अफिसनिफ्राय कुनु काउन्सिल मिनिस्टारनिसिम जेबो बेबायदि गभर्नर रुल होनायनि सायाव प्रप'जाल हराखै आरो काउन्सिल मिनिस्टाराव बिनि सायाव सावरायनाय जायाखै आरो जेब्ला चिफ मिनिस्टार बिथाङा माने माबानो गभर्नरनो प्रप'जाल हरदोंमोन एक्सटेनसननि आरो एज पार कन्स्टिटिउसनेल प्रभिजन मथे जेरैबा खालामजायो 5 बोसोर थांनायनि उनाव बेखौबो डिसिसन नङा बेखौ केबिनेटआवबो सावरायनाय जायाखै मन्त्रि सभायावबो सावरायनाय जायाखै दा ओंखायनो बे बेलायाव दा कर्टआव जिहेतु सोलिबाय थादों दा कर्टनि जाजआ दा हियारिं लाबाय थादों बे हियारिंनि उनाव बिथाङा मा राय होयो बिनि सायावसो फाइनाल माने डिसिसना जाहैगोन आरोखि दा ओंखायनो जों जेखौ नुदों दा गभर्नरा माने कुनु पद्धे नैबे सिटुएसनाव गभर्नर रुल खालामनो हाया संविधाननि पेराग्राफ 2 द'थि शेड्युलनि बिनि 6A आव लिरनाय मथे जे 5 बोसोर गभर्नमेन्टआ जेब्ला जोबो टार्मा आरो बेवहाय जुदि माबा मोनसे इमार्जेन्सि खारननि थाखाय इलेक्शन फाथिनो हाया अब्ला गभर्नरा 1 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनांगौ होननानै स्पष्ट भाबै लिरनाय दंखायो आरो बे मथे गभर्नरा एक्सटेनसन खालामनांगौमोन 16(2) मथे गभर्नरा जेखौ गभर्नर रुल होदों बे मथे बियो माने मोनसे जाहैबाय काउन्सिल अफ मिनिस्टार्सनि माने डिसिसन नांगौ आरो नङाबा काउन्सिल अफ मिनिस्टार्सनो बियो गाव दैथाय हरनांगौ आरो बे गभर्नरनि डिसिसना काउन्सिल अफ मिनिस्टारजों गनाय जानांगौ होमब्लासो बियो गावनि खेमथाखौ बाहायनो हायो आरो बेखौबो 16(2) लिरनाय दं जुदिहे संविधानाव दस्रा जेबो लामा थाया नाथाय 16(2) बुंनाय दस्रा लामा थाया होननाया लामा दङ मानो लामा दङ 6A नि मथे पेराग्राफ 2 जे माने 1 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनो नांगौ गतिके बेखिनि माने बाथ्रा गतिके बे हिसाबै आं सानो जे गभर्नरना दा जेखौ होदों बेवहाय भारत संविधाननि 6 शेड्युलनि पेरा 6A पेरा 2 नि 6A बेखौ भायलेसन खालामनाय जादों आरो मोनसेया संविधाननि 10थि शेड्युलनि 16(2) बेनि जि गभर्नरनो होनाय गोहो बेखौ मिसइउज खालामनाय जादों मोनसे प्रभिजनखौ भायलेसन खालामदों माने पेरा 2 6A बेखौ भायलेसन खालामनाय जादों आरो पेरा 16(2) खौ मिसइउज खालामनाय जादों गतिके बे हिसाबैनो दा कर्टआव सोलिगासिनो दं जुक्तियाबो जागासिनो दं आरो दिनैनिफ्राय माने गभर्नमेन्ट साइडनिफ्राय हियारिं लागोन दा दिनै मोनसिगोन बे बेलायाव संविधाननि बेफोर पइन्ट्सफोरनि बेलायाव दिनैहाय माने गभर्नरनि जानानै माने उकिला हियारिंआव मा जुक्ति दिन्थियो बेखौ दिनै स्पष्ट मोनसिगोन आं सानो खुब खम दिननि गेजेरावनो कर्टनिफ्राय जाजमेन्टआ ओंखारगोन